खुलुमबाय आं बिरेन सरगियारी बम्बाइनिफ्राय बुंदों आं बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै दिनै जि बर'लेण्डनि एकर्ड जालांबाय बेनि थाखाय आं गासै बर' रायजो राजानि लोगोसे जायफोरा दिनै एग्रिमेन्टआव साइन खालामदों जायफोरा ज' दंमोन भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव जि जेंना जोंनि बर' समस्याखौ दिनै समाधान खालामनो थाखाय बिथांमोना जि एकर्ड खालामबाय दिनै बेनि थाखाय जों गासै बर' रायजोनि लोगोसे बम्बाइ बर' ससाइटि जानानै जोंबो जोबोद खुसि मोनदों लोगोसे जाहाथे बर'नि गेजेराव शान्ति फैयो जाहाथे शान्तिनि गेजेरजों जोंनि बर'लेण्डआ बाराद्राय डेभेलप जानो हायो बेनि थाखाय जों अरायबो नाजायो जाहाथे बे शान्ति समस्या समाधान जानायनि लोगोसे जोंनियाव जथेस्थ डेभेलप जानांगौ जोंनि गथ' गथायफोरा फरायनानै मोजाङै ओंखारनांगौ बेखौनो जोंबो आसा खालामो लोगोसे जों बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै बेखौनो लुगैयो जों बम्बाइआव थाफैयो हाजार किल'मिटार गेजेराव खिन्थु जों बम्बाइआव हाजार मानसि दङ जों बम्बाइनि हाजार मानसिया जाहाथे जोङो गावजों गाव मिथिलायनानै जों गावजों गाव सहाय खालामलायनो हायो मागो बैसागो खालामनानै जों लोगो हमलायो बेनि गेजेराव सोरहाबा जोंहा दुखु जायो सोरहाबा सुखु जायो तो गतिके जों बेबायदि लुगैदोंमोन जे केलकातायाव थानाय बायदि दिल्लीयाव थानाय बायदि सिलचराव थानाय बायदि जाहाथे बम्बाइआवबो मोनसे बड'लेण्ड हाउस थायो जे बड'लेण्ड हाउसनि गेजेरजों जोङो बर' समाज बा बर' मानसिफोरखौ जाय बम्बाइआव फैयो बिथांमोनखौ जाहाथे जों सहाय खालामनो हायो बे जाबाय जोंनि मोनसे गिदिर थांखि बे गिदिर थांखिया जों मोनसे हेल्पलाइन जेरै आसाम भवन दङ मेघालय नागालेण्ड मणिपुर जोंहाबो निजा जुदि बड'लेण्ड हाउस थायोब्ला जों बेयाव लोगो हमलायनो हागोन जों बेयाव जोंनि प्रग्राम दिन्थिनो हागोन सिनेमा दिन्थिनो हागोन जोंनि बेमारिफोरा थानो हागोन बेरायनो फैनोफोरा थानो हागोन जोंनि फरायसाफोरा फरायनो फैयो इन्टारभिउ होनो फैयो बेखायनो जोङो बम्बाइबासि हिसाबै बम्बाइआव थानाय हिसाबै जों बेखौ लुबैयो दा नोंथांमोना बे एकर्डनि थ्रुयै जों बम्बाइआवबो मोनसे बड'लेण्ड हाउस खानो थाखाय जि एग्रिमेन्टआव लाबाय बेनि थाखाय जों गासै बर' रायजोनि लोगोसे जायफोरा बड'लेण्ड एग्रिमेन्ट खालामबाय बिथांमोनखौ धन्यबाद होबाय आरो बम्बाइ बर' ससाइटिनि जानानै जों गासैखौबो खेबसे खुलुमहरबाय थेंक इउ धन्यबाद